Sukti manusia dhongso खालामनो हाया बेखौ लिडारफ्रासो dhongso खालामो जोंनि मोजांबो मावदों किन्तु मालाबा जोङो बांद्राय जौगायोबा एसे लासै खालामनो नागिरो बेखौ लिडारफ्रासो dhongso खालामो आरो बेखौ लिडारफ्रासो dhongso खालामो आरो सोरनिबा नेता गिदिर 1-2 नाम्बारनि मोखाङा गोसोम जादों सोरनिबा नेता गिदिर 1-2 नाम्बारनि मोखाङा गोसोम जादों हमें बोडोलैंड चाहिए जान देंगे We want Bodoland No Bodoland no rest divide us all we want आलादा रायजोनि थाखाय आन्दोलनखौ जों बयबो रायलायलायजोबनानै 2003 मायथाइयावनो दोनथ'दों तेलेंगानाया जेला जायो होनब्ला बयबो बिदों बिपिएफआबो बिदों बिपिएफआ एबसुखौ लेंदोंमोन राजखान्थि हान्जाजों बिसोर थायानो ओंखायनो जों दोनथ'फैयाखै जोंहा गभर्नमेन्टजों जायफोर टेकटक जादों गावसाबो जादों जोंहा गभर्नमेन्टजों बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ दानायनि थाखाय जिके पिल्लाइ कमिटि मोनसे सरकारखौ बुंनानै जों दाफुंनो हादों आरो जिके पिल्लाइआ आलादा रायजो दाफुंनायनि खामानिखौ मावनानै गभर्नमेन्टनो साबमिट खालामब्लानो बे आलादा रायजोनि समस्या समाधान जागोन बियो दिनैबो दं डकुमेन्ट आरो बेखौ जों मावनायखाय एबसु आरो इउजि ब्रह्ममोनहा जालायबाय बेखौ नाङा बे कमिटिजों जानायखौ जोंनो नाङा थाल्ला रायजोखौ सिरि थरथर होनांगौनो होमबासो लागोन ओंखायनो मावबोआ दे होमबालाय थाथ' नोंसोर माव 5 बोसोर जाबाय 2014 सननिफ्राय दासिम बेबायदि पिल्लाइ कमिटियाथ' बाददों रायजोआथ' बाददों जेबो मोनसे बिसोर खालामनो हायासै आन्दोलन खालामनानैबो 5 बोसोराव दाराय बर' फरायसा आफादा सरकार नङा जोङो पार्टी नङा जोंनि जातीय स्वाभिमानखौ लानानै जातीयताबाद बड'फानि आदर्श गेरेमसा हारि दानाय फाइब्रि दानाय आरो बेखायनो दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ सिमां मोगथां मोनलाय होनाय बादि जोङो हाबाफारि लानानै सोमोनांहोदों आरो 5 बोसोराव जेबो खालामनो हायैया बे आन्दोलनखौ दैदेनग्रा लिडारनि दाय ना हाग्रामा महिलानि दाय जाखो देलाय बुंलाय आन्दोलन दैदेनग्रानिसो दाय नंगौना नङा नों जुदि आन्दोलनखौ नेतृत्व होनो हाया नों जुदि गभर्नमेन्टखौ कनभिन्स खालामनो हाया नों जुदि मोनसे स्ट्रेटेजि लानानै मोनफुं होनो हाया बे नोंनिसो फ्लप लिडार जागोन ना जाया नों फ्लप लिडार हिसाबै बेवहाय मानो हाग्रामा महिलानि दाय जाखो बिपिएफआ मानो दाय जाखो दिनै एनडिपिआबो रायगासिनो दं बुंगासिनो दं एनडिपिआ 10 बोसोर रायलायबाय सरकारजों आरो रायलायनानै जुदि नों मोनसेबो खामानिखौ आदाय खालामनो हायाबा बे दायआ रायजोनि नामा बे दायआ बिपिएफनि नामा बे दाय लिडारफोरनि दाय मानगोनां हाग्रामा महिलानि बिथाङाबो संग्रामिमोन आन्दोलन खालामदोंमोन बिएलटिखौ दैदेनदोंमोन बिथाङाबो सरकारजों बेबायदि रायलायदोंमोन बिएलटिआबो नाथाय 3 बोसोरावनो रायजोफोर बे रायलायनायखौ फोजोबनानै बे बिटिसिखौ लानानै फैदोंमोन बर' रावखौ एथिकेलाव सोदोंमोन सिआइटिखौ लाबोदोंमोन जोंनि बेवहाय गोदान बाक्सा चिरां उदालगुरि मोनथाम जिल्ला बिथाङा दानानै होनो हादों बेफोरखौ दा मावफुंदों बेनि उनाव गभर्नमेन्ट जादों हाग्रामा दालां दैजिं फेस्टिभेलि जादों बे दलंखौ बिथाङा मावफुंनानै साहानि मानसिफोरनि थाखाय बिसिबां मोनसे गोदान जिउ लाबोखो बे गासैखौबो बिथाङा 3 बोसोर सावरायनायजों फोजोबनानै खालामदों बिथांनि कौशल बुद्धि खायदा बियो बेजों जादों आरो बिसोरो 10 बोसोराव गावस्रा लिडारफ्रा मोनसेबो खायदा बुद्धि बाहायनो रोङासै खामानिया जाफुङासै दा गावसिनि जायिया मालायनि दाय जाबाय आरो बे एकर्डआ जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय आगानसे गोजौआव फैदों दा बेखौ लानानै गोबाङानो गोबां खोथा बुंदों नाथाय एकर्डआ बयनिबो जौगानायनि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय आरो हारिनि सोरगिदिं जौगानाय लाबोनो थाखाय बे एकर्डखौ खालामनाय जादों आरो बे एकर्डखौ नायोब्लानो नुगोन बेवहाय गोबां फसंथान दङ माखासे गोहोफोर मोनबावनो हादों माखासे गोनां डिपार्टमेन्टफोर मोननो हादों बे गासैखौबो लाजोबनानै दिनै जोङो नायोब्ला बिटिआर एकर्डआ बिएससि आरो बिटिसिनि उनाव नैबे मोनसे गोनां एकर्ड आरो बे एकर्डखौ जोङो मोगथाङाव महर होनो हायोब्ला जोंनि बिटिसि ओनसोला बिटिआर ओनसोला फैगौ 5 बोसोरनि उनाव सा सानजा भारतनि गासैबो रायजोनिख्रुइ जोंनि रायजोआ जोंनि काउन्सिल ओनसोला एबा जोंनि रिजनआ बयनिख्रुइ गोजौआव थांगोन बे रोखा मास्टारफ्रा आन्दोलन खालामनायाबा दाय दखान होग्राया आन्दोलन खालामनायाबा दाय एमएलए एमपिआ आन्दोलन खालामनायाबा दाय बुजिबाय थारमाने आन्दोलनखौ बयबो खालामनांगौ जादों गावसोर जि खालामनो खालामबानो जाबायना गावसोर मोनसे बिसास दं साननाय दं मावलांदो गावसोरनि गासैबो फेलें जानायनि दायआ बोरैहाय राजखान्थि खालामग्रा मानसिफोरनि जानांगौ जादों गतिके जोङो खुनु आन्दोलननि थिखा लायाखै जोङो राजनितिक दल हिसाबै राजनितिक भाबै बिटिसिनि आरो बर' रायजो राजानि बा गासैबो बिटिसि ओनसोलनि सुबुं समाजनि खामानि मावनायनि जों दायित्व लादों आरो बे हिसाबै आखरै आखर जों प्रत्येक बोसोराव जों बेबायदि जौगाखांनायनि खामानिफोरखौ मावबोगासिनो दं ओंखायनो बिटिसिआ दिनै डेभेलप जाबाय बबे खारनखौ लानानै बिटिएफखौ जेबो मावाखै इउजि ब्रह्मनि गोलाव सम दैदेनगिरि जानाय बिथाङा मोनसे बिदिन्थि होदों जे बिथाङा बर' समाजनि थाखाय मा मोनसे खामानि मावफुंखो मोजां बाथ्रा मोजां लेक्सार होनाय मोजां साननाय बे गिदिर बाथ्रा नङा मोजां सिन्थाखौ बयबो खालामनो हायो खिन्थु मोगथाङाव माबा मोनसे बुस्थु मावफुंनायासो गिदिर बाथ्रा दिनै बबेखौ मावदों प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादखौ नेतृत्व होनानै बिथाङा संग्राम खालामगासिनो दं खिन्थु बर' हारिनि थाखाय बिथाङा बबे मोनसे खामानिखौ दासिम मावनानै लाबोनो हाखो उनाव हायनो हाया आं बेखौ मिथिया
जुदि मावनानै लाबोनो हायाबा नोंनि नेतृत्व होनायनि मा ओंथि दं बेबायदिखौ बर'आव थाखो बहुद मेथाइया नेतृत्व होबोदों थेवबाबो जों सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिकनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै UPPL जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामहोबाय नाथाय जोंनि बड'फाया जेब्ला बेबायदि समाव रायजोआ नों नङाबा नेतृत्व होनो गैला एबसुनि आफादगिरि बिबानखौ नोंनो लानांगोन होननानै फाथिदोंमोन रौथायाव 1986 आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लाखांनायनि उनाव बिथाङा बे समाजनि दायित्वखौ लानानै आं मावनोसै आरो आं गैयाबानो जाला सानबायब्ला ओंखायनो दिनैनिफ्राय आंनि मावनांगौ हाबाया रायजोनिल'सै आंनि व्यक्तिगतनि गैला बियो गावनि सेल्फ टेक्स इन्सपेक्टर साख्रिखौ नागारदोंमोन बिनि उनाव UBNLF PDCA मोनथाम राजखान्थि हान्जाजों दङमोन गासिबो एबसुखौ लानानै बाहायनो नागिरो नाथाय बड'फाया खुनु राजखान्थि हान्जाजों जों थाया आरो जोंहा एबसुनि आइडियलजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो बर'नि जि इस्युफोर दं बेखौ लानानै जोङो आवगायलांगोन खिन्थु जों PDCA UBNLF बिसोरजों जों मालाबाबो थाया जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजखान्थि हान्जानि सायाव थायोब्ला मोनसेजों थाब्ला मोनसे दाय जागोन मोनसेजों थाब्ला मोनसे दाय जागोन ओंखायनो जों थाया मोनथामबो हान्जाखौ सापर्ट खालामाखैमोन आरो गावनि मोनसे दृष्टिभंगिजों नोजोरजों बियो बर' रायजोखौ लानानै आवगायदोंमोन आरो जोबनायाव बयबो बर' हारिया खौसे जादोंमोन जायनि थाखाय जों बिथांखौ बड'फा होननानै बिमुं होदों आरो बिनि गेजेरजों दिनै बे अबस्थायाव जों सफैदों थिग बिब्दिनो दानि UG ब्रह्म बिथाङा जेब्ला एबसुनि आफादगिरिमोन बिथांजों आंबो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङमोन बिथाङा आफादगिरि जानाय समाव बे सिचुवेसनमोन सानसुमा BPP क्रेमसिं BPP आरो MDBनि PDF मोनथाम राजखान्थि हान्जाजों दंमोन बे समाव बयबो एबसुखौ लुबैयोमोन नाथाय उर्खावगोरा ब्रह्म बिथाङा UG ब्रह्म बिथाङा बे समाव जों खुनु राजखान्थि हान्जाजों जों थांनो हाया समर्थन खालामनो हाया जों खुनु राजखान्थि हान्जाखौ जों गाव एबसुआ गावनि आदर्श मथेनो जों थांगोन हारसिङै गतिके जोंखौ रावबो गाज्रि दामोन आरो सोरबा जातिनि थाखाय मावनो सानदोंबा राजखान्थिखौ गारनानै जों फै बिदि आवगायदोंमोन आरो बेजों UG ब्रह्म बिथाङाबो गासै बर' मानसिखौ खौसे खालामनो हादोंमोन नाथाय दिनैहाय प्रमद बर' आरो रोंगोरा बिथांमोननि समा जेब्ला फैबाय बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो UG ब्रह्मखौ सुंथानो थाखाय राजखान्थियारि भाबै बाहायबोगासिनो दं दिनैबो बाहायबाय थादों UG ब्रह्मआ जि हान्जायाव थायो बेवनोसो थाफायो आगोलाव BPPFमोन बेवहायसो थाफालायबाय बिनि उनाव माबा PCDR जाबाय बेयावसो थाफालायबाय बिनि उनाव BPFखौ गारनानै UPPL बानायबाय बेयावबो बिसोरो बेजों थाफालायबाय खालि UG ब्रह्मजों राजखान्थि हान्जायाव बिसोरो एबसुखौ लाफानानै खामानि मावगासिनो गतिके प्रमद बर'आ मालाबाबो एबसुनि आइडियलजिखौ लानानै एबसुखौ एबसु हिसाबै जातिनि गोथार हिसाबै बेखौ लाखिलांनायनि थाखाय बे सिन्था खालामाखै राजनैतिक बायदि बेबहार खालामनानै गावसोरनि राजखान्थि शक्तिखौ गोरा खालामनानै एबसुनिफ्राय जेब्ला रिटायार जायो बेवहाय थांनानै खामानि मावनायनिसो बेहा प्लेन बिनि बादै बियो एबसु संगठननि प्रति बेहा जेबो साननाय गैया आरो बिनि फोरमाना बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जुदि UPPL नङालासिनो बिथांमोना जुदि जोंखौ आगोलाव जेरै MLA फाथिदोंमोन इन्डिपेन्डेन्ट एबसु BPSC सापर्टेड दिनैबो जुदि एबसु सापर्टेड जयेन्ट एक्सन कमिटि सापर्टेड MDB सापर्टेड बिदि जुदि केन्डिडेट जानायमोनब्ला हयथ' BPF खामग्रा UPPL खामग्रा रायजो राजायाबो ज' एबसु MDB आरो जयेन्ट एक्सन कमिटिजों बाहागो लाफैगौमोन आरो बर'आ खौसे जागौमोन खिन्थु बेखौ खालामालासिनो बिसोरो राजखान्थि हान्जायावसो हाबफानानै बे राजखान्थि हान्जाजों खामानि मावबाय एक फलिया जाबाय जेला एक फलिया जायो नों रायजोखौ खौसे खालामनो होनबाय थाबा जायो नामा BPFखौबो मोजां मोनग्रा मानसि दं मानो मोजां मोना BPFखौलाय जाय सिआइटि जानायनि थाखाय जोंनि बर' गथ' गथायफ्रा बेवहाय बिटेक फरायनो मोनदों बिनि थाखाय हाग्रामाखौ गाज्रि मोनदों नामा जाय इउनिभार्सिटि जानायनि थाखाय गुवाहाटी डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव एडमिसन मोनामोन जोंनि गथ' गथाया दिनै बेयाव 80% सिट 80% सिटआ BTC ओनसोलनि कलेजफोरनि थाखाय रिजार्भ जानायनि उनाव बिजनि कलेजफोराव जानाय डिग्रि मोननाय गथ'फ्रा जोंहा बेयाव MA MSc फरायनो मोनदों बिनि थाखाय गाज्रि मोनदों नामा मानसिफ्रा मोजां मोननाय थागोन ना थाया बे मोजां मोननाय मानसिया UPPL UG ब्रह्म जायहा समाज जिबनाव मोनसेबो रिजाल्ट लाबोनो हायाखै बेजों थाफाहैगोन नामा थाफाया दा मेन खारनफ्रा जाहैबाय बेफोरो ओंखायनो रायजोफोर बेफोर गासैबो बाथ्राखौनो जोङो सिन्था खालामनांगोन आरो ओंखायनो बिसिनि जानला मोनला बुंलायनायजों जों गोजावनो नाङा बेफोर टटेलि राजनैतिक मोनसे सार्थजों बिथांमोना खामानि मावनाय आलादा रायजोआ बिसोर नङा जों मावनानै दोननाया बांसिन आवगायनानै दं आरो बे इलेक्सन जोबनायनि उनाव बिथांमोना माबायदि खामानि मावो नायब्लानो जाबाय बिसिनाबो खुनु सेपारेट स्टेट नङा सेपारेट स्टेटसिम बिसोर आन्दोलनखौ लाङा माबा मोनसे सुक्ति खालामनानै जास्ट गावसोरखौ जाहिर खालामनाय बर'नि थाखाय माबा मोनसे खालामदों खिन्थु आलादा रायजो बड'लेण्ड बेसिम बिसोरो संग्राम खालामनाय मानसि नङा बिसोरनि
टारगेटआ बे इलेक्सनल' कारण भगना ब्रह्म बिथाङाबो अलरेडि जेरावबो लेक्साराव बुंदों जे बिथाङा बेबायदि देरहालांखांबा 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव जिखुनु प्रकारेबाबो सुक्ति खालामहोगोन होनबाय थादों सुक्तिया बर' रायजो जाया सुक्तिया बुजा फरासो जायो कमप्रमाइससो जायो होमब्ला आलादा रायजो नागिरनो थांनो नागिरदों नामा इउजि ब्रह्मआ नङा इउजि ब्रह्मआ एमपि जानो थांनो नागिरदों आरो एमपि जाथांब्ला बिथाङा बे आन्दोलनखौ फोजोबनानै गावनि राजखान्थि हान्जायाव रायजो राजाखौ लाफानानै राजखान्थि भाबै खामानि मावलांनो नागिरदों 2020 सनाव जागोन जोंनि काउन्सिलनि इलेक्सननि थाखाय बिथांमोना तालिम होगासिनो दं रिहार्सेल होगासिनो दं बाखि जेबो गैया गतिके एखे आरो खोथा बाथ्राया बेनो बिसोरल' मोनजायो नामा बिसोरनो जाजोब्बाय गावसोरल' जाबाय थारमाने मा जोंबो जानांसिगौ जोंबो मोननांसिगौ नङा होमबा गतिके फिसा एकदम खाबसे जानानै दं बिटिसिखौ नायहरनानै बोरैहाय गावसोरबो जानो हायो खालि मालाय न' लुबा माबा मोनसे साननाय मालाय बिल्डिं लुबा माबा मोनसे साननाय गारि लुबा माबा मोनसे साननाय मालायनि सम्पति बारायनाय जानायखौ हिसाब लाबाय थायो नामा मानसिया मालाय खामानि मावदों नालाय थिखा मावदों नालाय बेफार मावदों नालाय फैसा मोनदों नालाय न' लुगोन गारि बायगोन बेनो आरो माथो आरो नोंहा जेबो गैया गावनो आंहाथ' जेबो गैया रायजोखौ आरो नों हालेवाबो खेथिबो मावा दखानबो होआ नों साख्रिबो मावा नों थिखाबो मावा हा नोंनाव बोरै फैसा फैनांगौ जाखो मालाय नों उरखावफोराव बिथांनाव बोरै फैनांगौ जाखो आसलथे ओंखामाव साननो मावनांगौसो बियो जेरैबायदि थायो सानफ्रामबो मिटिं गायबाय थायो इनकाम गरसेबो गैया आरो बेखौ नायोब्लाथ' बाव सासे नांगौ नङा होमबा रायजोफोर थाव खरसा बेसेबां थांनांगौ सानफ्रामबो गिदिंनायाव बुजिना बुजियाखै बे हिसाबखौ जुदि जों लायो रसासो नांबावनांगौ होमब्ला रसा नाङासो सोलिबाय थादोंमोन मा बबेनि बेलाय फैसायालाय नङा होमबा फैसायाथ' गाज्रिसो जागोन बिसिनाबो जुदि इनकामानो जेबो गैयाब्ला बिसिनि फैसायाबो सोरबाया गावनि थैखौ दै खालामनानै थिखा मावनाय दखान होनाय मा होनाय बिसिनिफ्राय दाबि दंखि खालामनानै कालेक्सन खालामनायसो रायजोफोर बिसोर खामायनाय फैसा नङा बिसोरबो खामायनाय फैसा नङा मालायनि थै गोलोमदैनि फैसा दादागिरि खालामनानै 1 लाख हरनांगोन 1 लाख मानियालै 3% मानियालै नङा होमबा खालभार गंसे गारबाबो 3% नांगौ हाबा इथा ट्राकसे गारबानो 3% नांगौ सेन ग्रेभेलनि थाखाय ट्राक गंसे गारदावबानो 3% नांगौ नंगौना नङा रायजोफोर होमबा बे फैसाया बबेनिफ्राय मोनदों गारियाबो बबेनिफ्राय दावबायबाय थादों बिसोरलाय गतिके जानो जि बुङाथों जोंहाबो बुंनांगौब्ला बिराद दं खिन्थु बेफोर बेखार खोथाफोरखौ रायलायना मा लाब जानो ओंखायनो बेफोरखौ सब बाद दोन गासै हारि माहारि जोंहा सापर्ट दंजोबो जोंहा माने माइनरिटिफ्राबो जोंखौ सापर्ट खालामबाय मुस्लिमफ्राबो आदिबासिफ्राबो जोंखौ सापर्ट खालामदों गरखाफ्राबो जोंखौ सापर्ट खालामदों जोंखौ दिनै बेंगलिफ्रा फुललि सापर्ट खालामदों जोंहा दिनै असमिया गासिबो सापर्ट खालामदों बिजेपि दं एजिपि दं खुनु प्रब्लेमानो गैया सारिउफाले आरो इउजि ब्रह्मआ खालि बर'निल' भट मोनगोन आरो बे एआइडिएफखौ लानानै बे आसा खालामदों एआइडिएफआ मालाबाबो बिसोरनो